गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम जायगा काजिगाव गुरुधामखौ फोजौखांनो बिटिआर सरकारनि थांखि। बिटिआर सरकारनि मददजों थाबैनो जौगाखां गोदान महर मोनसिगोन काजिगाव गुरुधामा। गुरुधामजों लोगोसे फोजौखांगोन गुरुदेव कालीचरणखौ फबनाय जायगाखौ। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा मुखुमानि सिङाव थानाय काजिगाव थामहिनबा बर' माहारिनि सासे गेदेमा सुबुं ब्रह्म धोरोम फोसावगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम जायगाखौ फोजौखांनो थाखाय बिथांखि जागायदों बिटिआर सरकारा। बेनि असिलायैनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै बिथांनिनो अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ काजिगाव गुरुधाम जायगा आरो लुफुंबाय थानाय मन्दिरखौ नायगिदिंफैनानै माबोरै खालामब्ला मोजां जागोन बेनि थाखाय थियारिनि सायाव जायगानि दैदेनगिरिफोरजों सावरायलायो। गोबां खाबुफोर थानाय आरो दावबायारिफोरनि गोसो बोनो हाथाव समायना रमायना साजायनानै बे फोजौखां बिथांखिखौ बाङाय समनि गेजेरावनो मावफुंनाय जागोन होननानै खोथा होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि आरो इउपिपिएल लाइमोन आफादनि गाहाय नेतानि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। गुबुन फारसेथिं काजिगाव ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफोरा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौ सानस्रि आरो समाजाव होलांनाय बिथांनि बिहोमाखौ मान होनानै बिथांनि जोनोम जायगा गुरुधामखौ फोजौखांनो थांनाय प्रमद बर'नि थांखि सान्थौखौ गोजोननाय फोरमायदों। प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेनाखि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि जेनाखि रिलिजियास इन्स्टिटिउसन्सफोर बेफोरखौ जौगाखांहोनायनि जेनाखि बेबस्था लादों बियो गासैबो धोरोमनि थाखाय खोब बाख्नायथाव बाथ्रा। दिनै थिग बेबायदियैनो जेनाखि काजिगावआव थानाय गुरुधाम बेयावबो प्रमद बर' सारनि दैदेननायावनो माखासे रां हरदों बे गुरुधामखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय। दा बेखौनो दिनै जोङो माबायदि आवगायदों माबायदि आवगायाखै खनसे रिभिउ खालामनो थाखाय फैदों थिनहरनाय लेखा। आरो दा जोङो नुनो मोनदों माखासे प्रग्रेस जानानै दङ खिन्थु माखासे साननिफ्राय कनस्ट्राक्सना एसे थाबथानानै दं। नाथाय बेखौ प्रमद बर' सारनि जेनाखि बिथोन बे बिथोन मथे खोब खम समनि गेजेरावनो जागायफिनगोन आरो बेखौ कमप्लिटलि मोनसे गुरुधामखौ बयबो फैथावथाव जायगा बानायनो जोंनि प्रमद बर' सारा खोथा होदों। आरो बेजों लोगोसेनो जेनाखि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबाखौ जेनाखि फबनाय जायगा गोथै हाखर बेखौबो खोब साबना हामना खालामनो थाखाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा खोथा होदों। आरो नैबे जेनाखि जेराव फबनाय जायगा बेवहाय दिनै जोङो थिनहरनाय लेखा बेरायफैदों आरो नायफैदों आरो नायनानै नुदों ओनसोलनि जेनाखि थागिबि बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों। आरो नैबे ओनसोलाव जोंहा सानै साथामसो हा दान होगिरि बिथांमोन दङ, बिथांमोनहाबो जोंजोंनो दङ। दा नैबे गुरुधामखौ आरो जेनाखि समाधिस्थलि जेरावनाखि फबदों बे ओनसोलखौ डेभेलपमेन्टनि थाखाय बयबो फैनानै ब्रह्म सिबियारि आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबाखौ जाय बिथांमोना फल' खालामदों बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो फैथावथाव जायगा बानायनो थाखाय मोनसे गोनांथार प्रजेक्ट आखायाव लाबाय थादों। दा बियो जुदि जानानै फैयोबा जोंनि एन्टायार ट्राइबेल माहारिनि थाखाय जेनाखि बिथाङा बाबाया मोनसे रेगुलेसन लाबोदोंमोन बिनिबो मोनसे गोसोखांथि जागोन। आरो जोङो बेवहाय फैनानै मोनसे जेनाखि बिथांनि गोसोखांथि बिथांनि आइडिय'लजि बिथांनि जेनाखि मावलांनाय हाबा बेफोरखौबो जोंनि खर' मेलेमाव स्रा स्रा फैफिनगोन आरो जोंनि बिथांनि जेनाखि बोसोन बेखौ मानिनानै एन्टायार ट्राइबेल माहारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थाखाय उत्साह मोनगोन। माब्लासिम मावफुंनो थांखि लादों? खोब खम समनि गेजेरावनो मावनायनि थांखिखौ जोंना प्रमद बर' सारा बुंबाय थादों। आरो जेनाखि हानि इसुस माखासे थानाय बे हानि इसुसफ्रा जेब्ला रिजल्भ जागोन अब्लानो जोङो आसा खालामदों बे खोब खम समनि गेजेरावनो मावफुंजागोन। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन, हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।